दिनै बुंनांगौ गोबां दङ। दिनै नै आं दिनै थांनानै फैबाय जोंहा हेमन्त नार्जारि दिनैनि थांनाय फुंबिलि समाव गावजाबाय। आं बेयाव थांनानै फैदों। गोबां दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो मोन्दों, मोजां रायलायदों, दुखु मोन्दों बिथांमोनाबो। बिनि बिसाजोआ बिफा थैदों ना मादों जेबोखौनो मिथिया। दुगैनानै बेहा गस्ला लंपेन्ट हाफपेन्ट गाननोसो बेहा हांखुर नुनानै आं दिनै थानो हायिनि थाब फैफिननो गोनां जादों। गावनि न' खाथिनि सासे फंबायजोंनो खर'खौ गावख्रुबजादों। दिनै गावनि न' खाथिनि फंबायजोंनो गावख्रुबजायोब्ला जोंनि सिकिउरिटिया मा जागोन? जोंनि थांना थानाय अबस्थाया मा जागोन? सासे बन लायग्रायाबो, सासे गोथै दंफां लाबग्रायाबो दिनै जुदि गावफ्लंजायोबा गावख्रुबजायोब्ला दिनै सिकिउरिटिया मा जागोन? जों मा मावना जागोन? बिनि राहाखौ दिनै सरकारा मानो होनो हाया? बै समावसो जों नुदोंमोन हाथियार गथायनाय, माबा होनाय, मैहुर खालामनाय, सिलाइ गथायनाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नुदोंमोन। नाथाय सफलता मानो गैया? दिनै बे गथ'नि हाफपेन्ट आरो गावनि गस्ला जोमनो थाखाय हांखुर जानायखौ नुनानै जों दिनै फैनो गोनां जादों दुखुजोंनो।